गुजरातनि आहमेदाबादाव अल इंडिया फ्लाइट नम्बर 171 बेयो क्रैश जादों दिनै बेखौ नोंथांमोना आङो मोनसे सिगांनि भिडिअ फुटेजाव दिन्थिदों नोंथांमोना नुबाय नाथाय बे फ्लाइटआ मा जाहोननि थाखाय क्रैश जादों मानो बेबायदि एक्सिडेन्ट जाखो खैफोद जाखो बेखौ दासिम एक्जाक्ट बेनि जाहोनखौ मिथियाखै ब्लेक बक्सखौथ' मोनबाय नाथाय बे एक्सिडेन्टआव दासिम बेसेबां मानसिनि जिउ जोबदों बेखौबो एक्जाक्ट फैयाखै बबेखानि मोनसे निउसाव मोननाय बादिब्ला 242 मानसि दंमोन बै फ्लाइटआव 242 जन मानसि दंमोन 242 बिनि मादाव सासे मानसिया सारभाइव जादों होनना मिथिनो मोनदों रमेश बिनि मुङा बियो मा जेब्ला एक्सिडेन्ट जादोंमोन बै समाव बियो एर'प्लेननिफ्राय बारख्लायदोंमोन बेबायदि मिथिनो मोनदों बेबायदिनो बे रैखा मोनदों बेबायदि मिथिनो मोनदों आरो बेखौ जोङो भिडिअ फुटेजाव नुदों आरो बियो थारैनो बि नंमारगोना नंमारा सीट नाम्बार 11A 11A होनना बुंनो हागोन जों 11A बे सीट नाम्बारनि मानसि रमेश बे मानसिया माने गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों आरो बियो बेखौ थाबायनो नोंथांमोना फुटेजाव नुदों जानांगौ स' 242 नि मादाव सासेया रैखा मोनबायबा बाखि 241 जानो हागौ थैजोबदों बेबायदि आरो दासिम मिथिनाय बादिब्ला रावबो बासायनायनि जेबो चान्स गैया जुदि बै मानसि रैखा मोननाया एर'प्लेननि मानसि नंमारगोना नंमारा बे कनफार्म जायाखै दासिम जायखिजाया सीट 11A बा 11A नि बै रमेश नामनि सुबुङा बासायबाय रैखा मोनबाय बेबायदि मिथिनो मोनदों दा बे मा जानो थाखाय जादों बेखौ एक्जाक्ट मिथियाखै बिरनायनि 2 मिनिटसोनि उनावनो आरो 2 मिनिटसोनि उनाव एर'प्लेना लासै लासै गाहायाव थांनानै मोनसे मेडिकेल कलेजनि हस्पिटालाव बे मेडिकेल कलेजआ आहमेदाबादनिनो मोनसे मेडिकेल कलेज मेघानी नगर होननाय जायगायाव दङ बिनि मोनसे हस्टेलाव बियो सौग्रावदों आरो केन्टिनाव जेराव ओंखाम जायो मेसआव बे थांनानै बिल्डिंआव सौग्रावदों आरो जेराव डक्टरफोर थायो स्टुडेन्टफोर थायो बै हस्टेलाव बे सौग्रावदों आरो बे ओंखाम जानाय टाइममोन होनना बुंदों बै हिसाबै बेवहाय गोबां स्टुडेन्टनि जिउ जोबनो हागौ एक्जाक्ट अनजिमाया दाबो फैयाखै नोंथांमोना फुटेजखौ नुदों जानांगौ माबायदि एर'प्लेना हस्टेलखौ मोनसेनिफ्राय सौनानै गुनथिं माने गब्लंहैदों आरो माने सौफ्लंनानै बिल्डिंखौ गब्लंलांनो आरो सानि जि ताला बे तालाया माने गुग्रुबनानै साइडआव गोलैजोबदों आरो बेखौ नोंथांमोना नुदों आरो दासिम बेवहाय जेसेबांखिनि मानसिनि जिउ जोब्बाय बेखौ एक्जाक्ट मोनजोबाखै 100नि बांसिन डेड बडिखौ दिहुननाय जाबाय होनना बुंदों बेवहाय 242 नि मादाव जे सासे मानसिया जुदि बासिदोंबा 241आथ' थैबाय बेबायदि होनदों आरो बिनि उनाव बै हस्टेलाव थानाय स्टुडेन्ट डक्टर बिसोरबो जुदि जिउ जोबदोंबा खारन जाबायदि सौग्रावदों बिल्डिंआव बैहायथ' स्टुडेन्टनि अनजिमायाबो गोबां थैनो हागौ आरो खाथि खाला सोरबाफोर जुदि दंमोनबा आरो ओंखाम जानाय मेसआव केन्टिनाव सौग्रावहैनाय हिसाबै बैहाय खामानि मावनाय मानसिफोरनि जिउआबो थारैनो जोबखागोन मानोना सौग्रावहैनायनि उनाव जाबायदि गिलु बालु ब्लास्ट जादों मानोना एर'प्लेना जेट फिउलजों सोलियो जेट फिउला ओरैबायदि माने इनफ्लेमेबल ना बेवहाय इसेल' चान्स मोनबानो बे गिलु बालु बम बादि बेरो स' जोङो एर'प्लेनखौ मोनसे बुंनो हायो मिसाइल बादिबो जोङो बुंनो हायो आरो स' बयिं 787 ड्रीमलाइनार ना बयिं 787 ड्रीमलाइनार स' मेघानी नगर आहमेदाबादनि BJ मेडिकेल कलेज हस्टेल मेसआव सौग्रावहैदों बेयो आरो सौग्रावनानै दासिम माने बेसेबां मानसिनि जिउ जोब्बाय बेखौ एक्जाक्ट मिथियाखै नाथाय जाबायदि ब्लास्ट जादों बेवहायथ' बासायनायनि जेबो चान्स गैया 242 नि मादाव 169 इन्डियान 53 ब्रिटेननिमोन 7 पर्तुगालनि मानसिमोन आरो सासे कानाडियान आरो बाखिखिनिया मा पाइलट सानै आरो पाइलटनि लोगोआव थानाय जे क्रू मेम्बार्स बिसोरो गासै लोगो नांनानै 14 जन होनना मिथिनो मोनदों गासैबो थैजोबदों होनना मिथिनो मोनदों नाथाय सासे रमेश नामनि सुबुं बियो बासायदों आरो माने सासे सार्भाइभर दं होननानै मिथिनो मोनदों 1 बे जि अल इन्डिया फ्लाइट 171 बे क्रेश जानायनि जाहोनखौ दासिम मिथियाखै गाबोनहालागै मिथिगोन जेब्ला बिनि ब्लेक बक्सखौ चेक खालामनाय जायो अब्ला थारैनो मिथिनो मोनगोन बिदिब्ला बाथ्राया बेबायदि मानो क्रेश जादों बेनि जाहोनखौ मिथियाखै बेयाव टेक्निकेल एरर जानो हागौ पाइलटनि गोरोन्थि जानो हागौ पाइलटआ जाय मेन पाइलट बियो 8200 घन्टा एर'प्लेन सालायनायनि अभिज्ञता दंमोन आरो गुबुन सासे बिनि लोगोआव थानाय को पाइलट बियो 1100 घन्टा फ्लाइट सालायनायनि बिहाबो एक्सपिरियेन्स दंमोन बबेखानि बे जि फ्लाइटमोन बयिं 787 जे ड्रीमलाइनार बा अल इन्डिया फ्लाइट 171 बेयो 10 बोसोर पुराना फ्लाइट बे हिसाबै माबा मोनसे टेक्निकेल इस्यु थानो हागौ बबेबा पार्ट्सफोरा गाज्रि थानो हागौ बायदिसिना जाहोन जानो हागौ
जायखियानो जाया मानो बे जोबोद दुखुनांथाव जाथायमोन आरो बेवहाय ब्लास्टखौ नुनानै नोंथांमोना साननो हायो बेवहाय मानसि बासायनायनि जेबो चान्स गैया बेवहाय थैनायनि अनजिमाया 300बो क्रस जानो हागौ मानोना बेवहाय 242 जनाथ' थाबायानो आरो लोगोसे जाय हस्टेलाव सौग्रायदों बेहाय जाय मेसाव सौग्रायदों ओंखाम जानाय टाइम होनना बुंदों बै हिसाबै बेवहाय माखासे मानसिनि आरोबाव जिउ थांबावगोन स्टुडेन्टफोरनिबो जिउ थांबावगोन माखासे मानसिया जोखोम जादों जोखोम जानायफोराथ' थिगानो थाबाय नाथाय जायफोरा बेवहाय थैदों बिसोरनि लिस्टखौ दाबो मोननाय जायाखै।